टारगेट माने जेनेखि आसामनि स्टेटनि आन्डार 20 टीम बेखौ दिनै रुनिकाटानि नैबे हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव ट्रेनिं बा कचिं होबाय थानाय जादों। नैबे टीमानो गासैबो आसामनिफ्राय टप प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै बाहाय 40सा प्लेयारखौ लाबोनाय जादों। दा 40नि गेजेराव कचिं आरो ट्रेनिं होनायजों लोगोसे बेवहाय जोङो 22सा बासिगोन आरो 22 साया आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। छत्तीसगढ़आव थानाय नारायणपुर होननाय जायगायाव नेशनेल फुटबल चेम्पियनशिप विवेकानन्द ट्रफी बियो जागायगोन जोंना 11 मेनिफ्राय। दा बिनि थाखायनो कचिं आरो ट्रेनिं सेसना नैबे जागासिनो दङ। फुटबलनि खेत्रआव आसामनि आबहावाया माबायदि जाना दं दा? आसामनि आबहावाया जोङो जेनेखि आसाम फुटबल एस'सिएशननि दायित्वखौ लानायनि उननिफ्राय जोङो 7 बोसोर जायाखै, 7 बोसोर जासिगोन। दा जथेस्थ' मोनसे रेगुलेसन बा जथेस्थ' मोनसे ट्रेन्सफर्मेशन पिरियड जों थांगासिनो दङ आरो जोङो जथेस्थ' इन'भेटिभ खामानि मावबाय थादों, जायनि थाखाय लोब लोब जेनेखि यां जाखांफुनाय फुटबलार्स बिथांमोनहा लामा मोन्दों आरो सुजुग मोन्दों फुटबल गेलेनो थाखाय। युथ लिग जादों, आन्डार 13, आन्डार 17, आन्डार 15, आसाम प्रिमियार लिग जादों। दा बे गासैबो लिगफ्रा जिहेथु जोंनि आसामाव जाबाय, सिगाङाव जायाखैमोन। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि आसामनि फुटबल गेलेगिरि जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि बिथांमोनहा नैबेफोर प्लेटफर्माव स्कप मोन्दों गेलेनो थाखाय। जों नुदों जे चिरां जिल्ला हिसाबैबो फुटबलाव लाइमोनफ्रा गोसो होनाय मोनदों। ओमफ्राय बे स्कपखौ माखासे समाव लानो रोङा लाइमोनफ्रा, माबायदि लानांगौ होननानै नोंथाङा मिथियो? जोंना बेसिकेलि जेनाखि आसामनि टीम बानायनाय जायो बेवहाय पाब्लिकलि कल खालामनाय जायो। उमुक थारिखआव ट्रायल जागोन, नोङो फैनो हागोन होननानै जोङो थिग बेबायदिनो आसामाव गुवाहाटी सिटियाव जोङो ट्रायलखौ खालामनाय जादोंमोन। बेहाय एराउन्ड 500 आन्डार 20 फुटबल गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो बिनिनि गेजेराव जोङो 40 जन बासिनानै लाना फैदों। थिग बेबायदिनो जेरै जुदा डिस्ट्रिक्टनि प्लेयारफ्रा बाहागो लादों बेबायदिनो चिरांनियाबो बेवहाय अपेन थांनानै पार्टिसिपेट खालामहैनो हायो आरो बेवहाय चिरांनिबो प्लेयार्सफोर दङ दिनै बाहागो लादों। आरोबाव आङो चिरां जिल्लानि बा रुनिकाटा ओनसोलनि ओनसोलनिफ्राय सेक्रेटारि जाहैनायलाय जोङो मोनसे आरोबाव मा होनो एडभान्टेजखौ लासिननो हायो। मानो होनोबा इनफरमेसनखौ थाबसिन मोनो। दा आरोबाव मोनसे जेनाखि खोब गोग्गाथाव बाथ्रा बावा जाहैबाय कि जोंनि जायगायाव रुनिकाटा ओनसोलाव बा चिरां दुवार ओनसोलाव जोङो माब्लाबाबो सानफेराखैमोन बे आसामनि बायदि बे स्टेटनि मोनसे टीमा बाहाय ट्रेनिं लाफैगोन बा कचिं लाफैगोन। दिनै बेवहायनो फैनानै कचिंबो जाफैदों, ट्रेनिंबो जाफैदों। बियो जोंनि ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोङो बे जेनाखि सुबिदा जेनाखि बे जोंनि थाखाय मोनसे अपरचुनिटि जोङो बेखौ लानांगोन। हिनजावफोरनि बेलायाव माबायदि सोलिदों? जोङो हिनजावफोरनि बेलायावबो थांनाय बावैसो सानाव जोबनानै थांबाय जोंना खेल' इन्डिया गार्ल्स जादोंमोन, आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17नि। बेबो चिराङावबो जादोंमोन, क'क्राझाराव जादों आरो आसामनि बिभिन्न डिस्ट्रिक्टआव हिनजावफोरनि खेल' इन्डिया गार्ल्सनि टुर्नामेन्ट बा लिगा जानानै थांखांबाय आरो आसाम स्टेट प्रिमियार लिग हिनजावफोरनि जानानै थांखांबाय। दा क'क्राझारनि मोनसे टीमा आई लीग 2बो गेलेखांबाय हिनजावफोरनि आयदायाव, हिनजावफोरनि केटेगरियाव। दा थिग बेबायदिनो जोङो गासैबो एज केटेगरि आरो गासैबो एज एन्ड सेक्स बेखौ नायनानै जोङो सेपारेटै फुटबलनि जेनाखि मोनसे रेगुलेसन बेखौ आसाम नाङैनो लाबोनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। सेक्रेटारि हिसाबै नोंथाङा गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन।
गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।